सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनग्रा गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ गिबियावनो आंनि एसबी बड निउज चेनेलाव बरायग्रोनाय थाबाय। खुलुमबाय, आं सिबि रानि ब्रह्म। बे चेनेलनि गेजेरजों सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ फोसावनाय जायो। नोंथांमोना बे चेनेलनि गेजेरजोंनो गोनां सानसेयारि खौरांफोरखौ मोननो हागोन। थुदो बिदिब्ला खौरां आवरायनायखौ जागायजेननोसै। बमा बेरनायजों साथाम सुबुंनि जिउ खहा आरो माखासेया जोखोम। न'आव बमा बानायबाय थानाय समावनो बम बेरनायनि सन्देह जादों। सोनाब बंग'नि मुर्शिदाबाद जिल्लायाव थानाय खारताला ओनसोलाव जादों बे जाथाया। मामुन मल्ला मुंनि सुबुंनि न'आव बमा बानायबाय थानाय समावनो बमा बेफ्रुदों, जायजों साथाम सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों। जिउ खोमानांनाय साथामनि मादाव 30 बोसोर बैसोनि मामुन मल्लाया जायगायावनो जिउ खोमादों। ओजोंहाय 32 बोसोर बैसोनि साकिरुल सरकार आरो 29 बोसोर बैसोनि सुस्ताकिन शेख बिथांमोनखौ देहा फाहामसालि फारसे लांबाय थानाय समावनो लामायाव जिउ खोमानो गोनां जादों। सुबुंनि जिउ खहा जानायनि अनगायैबो बमा बेरनायजों न'नि उखुमफोराबो गोजान जानथायसिम बिरखारलांदों आरो न'खौ थेर-बेथेर जानायखौ नुनो मोननाय जादों। फोरमायथिनो गोनांदि मुर्शिदाबाद ओनसोला राजखान्थिखौ लानानै दावराव-दावसि जाग्रा जायगाखा, जेराव बमा खुबैनाय बायदि जाथायफोरा मोनफ्रोमबो बिसायख'थिनि समाव जाबोदों। मुर्शिदाबाद ओनसोलाव बमा बानायग्रा बारुद बा पाउडारफोरखौ माबोरैहाय उदाङै लांलाय लाबोलाय खालामनो हायो बेखौ लानानैबो सोंथि खालामो बेरेखा दोलोनिफ्राय। फोरमायथिबावनाय बायदिब्ला बमा बेरनायजों जिउ खोमानांनाय साथाम सुबुङा ड्राग्सनिबो फालांगि खालामनायजों लोब्बा दंखायोमोन। अरुणोदय बिथांखिनि गेजेरजों नोंथाङा मुलाम्फा लागासिनो दं नामा? बा अरुणोदय बिथांखिनि गेजेरजों नोंथाङा दासिमबो मुलाम्फा मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा अरुणोदय बिथांखिनि गेजेरजों दासिमबो मुलाम्फा मोननो हायाखैबा, बा जुदि नोंथाङा अरुणोदय बिथांखिनि गेजेरजों मुलाम्फा लागासिनो दंब्लाबो 15 निफ्राय 28 अक्ट'नि गेजेराव गाव सभायाव गावनि मुंखौ थिसनहैनो नांगोन। आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा बेखौ फोरमायथिदों। गाव सभायाव जुदि गावनि मुंखौ थिसनाब्ला अरुणोदयनि मुलाम्फाखौ मोननाय नङा होननानै फोरमायथिदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया। मोनफ्रोमबो समस्तियाव जेसेबां पुलिं बुथ दङ बिनि सायाव बिथा खालामनानै गाव सभाखौ खुंनाय जागोन आरो बे हिसाबै मुंखौ थिसननाय जागोन होननानै फोरमायथिदों बिथाङा। जाहाथे रावबो मुलाम्फायारिफोरानो बेखौ मोननायनिफ्राय थालांनो गोनां जाया, बेनिखायनो जायफोर गोदान अदेबानि जायफोर दासिमबो अरुणोदय बिथांखिनि गेजेरजों मुलाम्फा मोनाखै आरो जायफोर अरुणोदय बिथांखिनि गेजेरजों मुलाम्फा लागासिनो दं बिथांमोन गासैबो जाहाथे गाव सभायाव गावनि मुंखौ थिसनहैयो, बेनि थाखाय खावलायो आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा। मानोना फैगौ बिधानसभा बिसायख'थिनि सिगां नैथि खेबनि थाखाय गाव सभा खुंनाया जाथावना जानाय नङा होननानैबो फोरमायथिबावो बिथाङा। लामाजों दावबायनायाव रायजो राजाफ्रा आरोबाव होबावनो नांसिगोन रां आरो हाथाय बाजारावबो मुवा बेसादनि बेसेना बांबावनो हासिगौ। आरोबाव गसाइगाव तेलिपारायाव गोदानै बानायबाय टलगेट, जेराव सोनाब बंग'नि कामाख्यागुरि तेलिपारायावनो टलगेट दंखायोमोन आरो मोननै टलगेटनि गेजेराव दा जानथाया 23 किल'मिटारल'। बेनि अनगायैबो आसामनि क'क्राझारनि पाटगावआवबो टलगेट दं, जाय टलगेटनि जानथाया तेलिपारानिफ्राय लानानै खालि 42 किल'मिटार जानथायल' गोजान। 2008 मायथाइनि टलगेट बानायनायनि नियम बायदिब्ला मोननै टलगेटनि गेजेराव जानथाया 60 किल'मिटार जानो नांगौ, नाथाय 60 निफ्राय 70 किल'मिटार जानथायनि गेजेरावनो मोनथाम टलगेट बानायदों, जायजों रायजो राजाफ्रा हाराहास्ति जानो गोनां जादों आरो 60 निफ्राय 70 किल'मिटारनि सिङावनो मोनथाम टलगेट बानायनायखौ गसाइगावआव खुद्रिदों रायजो राजाफोरजों लोगोसे माइनरिटि फरायसा आफादफोरा। जेरावनाखि मिरुनि मन्थ्रिया 60 किल'मिटार जानथायावसो टलगेट बानायनायनि रादाय होदोंमोन, नाथाय बेखौ मिरु सोरखारा सिफायदों होननानैबो खुद्रियो। लोगोसे टलगेट बानायनानै रायजो राजाफोरनिफ्राय गोबां रां लादोंब्लाबो लामाखौ मोजां बानायनानै होआखै, जायनि जाहोनाव गोबां जाब्रबथायफोर जानो मोनबाय थायो होननानैबो सोरखारनि फारसे खुद्रिनायखौ दिन्थियो रायजो राजाफोरा। सिरियानि राजथावनि दामास्कासखौ दखल खालामबाय हाथियार लानानै सोमावसारग्रा आफादा। सिरियानि प्रेसिडेन्ट बाशार आल आसादआ दा गावनि नखरनि सोद्रोमाफोरखौ लानानै रासियायाव खारखुमानानै थाहैनो गोनां जाबाय। रिपर्टनि बायदिब्ला सिरियानि प्रेसिडेन्ट बाशार आल आसादआ थांनाय 24 बोसोरनिफ्रायनो सासन खालामबोदोंमोन आरो बिथांनि बिफाया 30 बोसोर सासन खालामदोंमोन। बिथांमोननि नखरानो सिरियाखौ गासै 54 बोसोर सासन खालामदोंमोन। सिरिया हादरखौ बिथांमोननि दखलनिफ्राय उदां खालामनो थाखायनो गोबां हाथियार लाग्रा आफादनि जोनोम जादोंमोन आरो थांनाय 11 बोसोरनिफ्रायनो गोख्रोङै सोमावसारनाय जादोंमोन, जेराव 11 बोसोर हाथियार दैनानै सोमावसारनायाव 6 लाखनि गोबां सुबुंफोरा जिउ खोमानो गोनां जादों। सरासनस्रा सुबुंफोरजों लोगोसे हाथियार लाग्रा आफादनि सोद्रोमाफ्राबो जिउ खोमानो गोनां जादोंमोन सोमावसारनायाव। रिपर्टनि बायदिब्ला
हाथियार लानानै सोमावसारग्रा आफादखौ आमेरिकाया मदद होबोदोंमोन। ओजोंहाय सिरियानि सरकारखौ रासिया आरो इरान हादरा मदद होबोदोंमोन। नाथाय बे समाव रासिया हादरा इउक्रेनजों दावहा नांबाय थानायाव मुखुब जानानै दङ आरो इरान हादरा इजराइलजों दावहा नांनायाव मुखुब जानानै दङ। बेनिखायनो सिरिया हादरखौ मदद होनो हायाखै। बे खाबुखौ लानानैनो सिरियानि हाथियार लाग्रा आफादफोरा सिरियानि सरकारखौ गाग्लोबदों आरो जाफुंसारनायखौ मोननो हादों। सिरियाखौ दखल खालामनो हानायनि उनावनो सिरिया हादराव रंजानायनि थासारिखौ नुनो मोननाय जादों। हाथियार दैग्रा आफादफोरजों लोगोसे रायजो राजाफोरनि गेजेरावबो रंजानायखौ नुनो मोननाय जादों। प्रेसिडेन्ट रेसिडेन्सआव हाबनानै रंजाहैनायखौबो नुनो मोननाय जादों आरो मुवा बेसाद बायदिसिनाखौबो लानानै थांनायखौ नुनो मोननाय जादों। ओजोंहाय सोरखारनि हिटलार राज खालामनायाव गुबुन गुबुन हादराव खारनानै थाहैनो गोनां जानाय गोबां सुबुंफोरानो सिरिया हादराव फैफिननो थाखाय सिमाफोराव होंगो दोंगो जानायखौबो नुनो मोननाय जादों। चिरां जिल्ला बिजनी आम्बारि सेनंबल्दी गामिनि गलापी भगतनि गोथै देहाखौ हा सिंनिफ्राय बोखांफिननाय जाबाय। चिरां जिल्ला प्रशासना मेजिस्ट्रेटनि नुजाथिनायाव गोथै देहाखौ हा सिंनिफ्राय बोखांफिनबाय आरो पस्टमर्टेम खालामनो थाखाय काजलगावनि देहा फाहामसालियाव लाबोनाय जाबाय। आदिबासी फरायसा आफादनि नारसिननायाव थांनाय 4 डिसेम्बरावनो फबखानाय गोथै देहाखौ बुरखांफिननाय जाबाय आरो आदिबासी फरायसा आफादनि खावलायनायाव बा बिथोन होनायावनो जिउ खोमानांनाय आइजोनि नखरनियाबो जाथायनि सोमोन्दै एफआइआर होबाय। फोरमायथिनो गोनांदि फोरोंगिरि जोमैस्रां बसुमतारीनि सायाव फैदोंमोन गेदेर अजद। फरायसा आफादनिफ्रायनो बे अजदखौ होदोंमोन। अजद होनाय बायदिब्ला फोरोंगिरि जोमैस्रां बसुमतारीनि न'आवनो खामानि मावग्रा हिसाबै थादोंमोन गलापी भगतआ। नाथाय बिथांनि न'आव थानायाव जोमैस्रां बसुमतारीया गलापी भगतखौ जिनाहारि खालामनायजों लोगोसे 8 दाननि गोरबोआवबो दोनदोंमोन। गथ'खौ गारनो थाखाय मुलि जाहोनायजों लोगोसे बिजिबो होदोंमोन आरो खेबनै वास खालामनायखौबो खौरां मोनदों होननानै फोरमायथिदोंमोन। उनाव उदै सानायनि थाखाय गिबियाव सुबाइजार देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोन। बेनि उनाव हायैनि थाखाय स्वागत हस्पिटालाव लाबोनानै आइसिइउआव दोनफैनाय जादोंमोन। बेयावनो गलापी भगतआ थैनो गोनां जादों होननानै फोरमायथिदों। थैखांनायनि उनाव आइजोनि नखरनिफ्राय जाथायखौ लानानै एफआइआर होआखैमोन आरो सिरियैनो फबनानै दोनदोंमोन। नाथाय आदिबासी फरायसा आफादनि नारसिननायाव दा फबखानाय गोथै देहाखौ हा सिंनिफ्राय बुरखांनाय जाबाय आरो आइजोनि नखरनियाबो एफआइआर होबाय। नायबिजिरनानै दायनिगिरिनि सायाव जाहाथे आयेननि गोख्रों राहा लायो बेनि थाखाय दाबि दैखांदों आदिबासी फरायसा आफादा। आसाम केबिनेटआव आरोबाव 4 एमएलएनो मन्थ्रिनि बिबान होनायनि उनाव बिथांमोननोबो बिबान गथायनानै होनाय जाबाय। जेरै मन्थ्रि प्रशान्त फुकन बिथांनो पावार डिपार्टमेन्टखौ होनाय जाबाय। जाय बिफाना नन्दिता गार्लसा बिथांनियाव दंमोन। बिथांनिफ्राय लाबोनानै दा प्रशान्त फुकन बिथांनो पावार डिपार्टमेन्टखौ गथायनाय जाबाय। लोगोसेनो स्किल इमप्लयमेन्ट एन्ड एन्टारप्रिनारशिप डिपार्टमेन्ट आरो मेडिकेल इडुकेसन एन्ड रिसार्च डिपार्टमेन्टखौ बिथांनो होनाय जाबाय। ओजोंहाय कौशिक राय बिथांनो फुड पाब्लिक डिस्ट्रिबिउशन एन्ड कन्जुमार एफेयार्स डिपार्टमेन्ट, माइन्स एन्ड मिनारेल्स डिपार्टमेन्ट आरो बराक भेलि डेभेलपमेन्ट डिपार्टमेन्टखौ गथायनाय जाबाय। कृष्णेन्दु पल बिथांनो एनिमेल हासबेन्डारि एन्ड भेटेनारि डिपार्टमेन्टजों लोगोसे फिसारि डिपार्टमेन्ट, पाब्लिक वर्क्स रड डिपार्टमेन्टखौ गथायनाय जाबाय आरो रुपेश ग्वाला बिथांनो लेबार वेलफेयार डिपार्टमेन्ट, टी ट्राइब्स एन्ड आदिबासी वेलफेयार डिपार्टमेन्ट आरो होम डिपार्टमेन्टखौ गथायनाय जाबाय। ओजोंहाय मन्थ्रि रन्जित कुमार दास, अतुल बरा, केशव महन्त आरो अशोक सिंघाल बिथांमोननि बिफानखौबो सोलायनानै होदों। जेरै रन्जित कुमार दास बिथांनो टुरिज्मनि बिफानखौ होफादेरबाय। बिथांना दा पन्चायत एन्ड रुरेल डेभेलपमेन्ट डिपार्टमेन्ट, जुडिशियेल डिपार्टमेन्ट, टुरिज्म डिपार्टमेन्ट आरो जेनेरेल एडमिनिस्ट्रेसन डिपार्टमेन्टखौ गथायबाय। मन्थ्रि अतुल बरा बिथांनो गोदानै एक्साइज डिपार्टमेन्टनि बिबानखौ होनाय जाबाय आरो केशव महन्त बिथांनो गोदानै रिभिनिउ एन्ड डिजास्टार मेनेजमेन्ट डिपार्टमेन्ट, इनफरमेसन टेक्न'लजि डिपार्टमेन्ट आरो साइन्स टेक्न'लजि एन्ड क्लाइमेट चेन्ज डिपार्टमेन्टखौ होनाय जाबाय आरो अशोक सिंघाल बिथांनो हेल्थ एन्ड फेमिलि बिफानखौ गोदानै होनाय जाबाय। आसामनि गासै सा 126 एमएलएफोर आरो एमपिफोरना गासै 20 केस गुवाहाटी हाइकर्टआव सोलिगासिनो दङ। आसामनि गुबुन गुबुन लवार कर्टफोराव 73 केसआ आन्डार ट्रायलाव दङ आरो बेनि मादाव कामरुप मेट्र'नि बिजिरसालियावनो बयनिख्रुइबो बांसिन केसआ आन्डार ट्रायलाव दङ। 33 केसआ आन्डार ट्रायलाव दङ। थांनाय 2020 मायथाइयाव सुप्रिम कर्टआ मोनसे बिथोन होदोंमोन जाहाथे एमएलए आरो एमपिफोरनि सायाव थानाय केसखौ थाबैनो सुस्रांनानै होयो बा बिजिरनानै होयो। बिनि थाखाय गुवाहाटी हाइकर्टखौ सुप्रिम कर्टआ बिथोन हरदोंमोन। बे लेखायै गुवाहाटी हाइकर्टआ एमएलए आरो एमपिफोरनि सायाव थानाय केसनि सायाव नायबिजिरनायखौ गोख्रोङै मावगासिनो दङ। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा दासिमबो आंनि एसबि बड' निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे आं खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सौहैयो। गोजोन्थों।